बेखिनियावनो सहाय फोसावनाय बायदियै जेएसबिया नोंथांमोननि सिगाङाव देग्लाय नैबेनो जोबथा होननानै दहायनिफ्राय फोसावबाय थानाय जादों। हयथ' मालाबा खाफाल खुलिबा मालाबा नोंथांमोना नुफिनगोन बे गेलेग्रा फोथाराव, खिन्थु हयथ' बेसेबा गोबावनि उनाव। देग्लाय बे जेएसबि गल ट्रफिखौ जोङो गाजा गोमजायै नोंथांमोन बयनिबो मदद हेफाजाबजों नोंथांमोन बयनिबो मदद हेफाजाबजों गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो एबा गुबुन गुबुन बोसोरनिफ्राय साबसिनै नायथावथावसिनै जों देग्लाय खुंनानै जोंनि नैबे बांगालदबा भलिबल एबा गेलेग्रा फोथारनिफ्राय बिदाय होनो सानदों। फैगोन बोसोरनिफ्राय बियो अल आसाम बेसिसआव गिदिर गिदिर आसामनि বিভিন্ন जिल्लायाव गिदिर गिदिर जाबाय थासिगोन। বিভিন্ন जिल्लायाव गिदिर गिदिर जाबाय थासिगोन। बेनिखायनो देग्लायनि नैबे जेएसबि गल ट्रफि टुर्नामेन्टआव नोंथांमोननि सिथ्लायाव बेनो लास्ट एबा बेनो जोबथा होननानै जों सानथ'दों आरो बेखौ देग्लायनि बे गेलेनाय बे बादायलायनायखौ एसे साबसिनै जाहोनो थाखाय कमिटिनि तरफनिफ्राय मोनसे डिसिसन लानानै जोबजासिम फाइनालसिम मोनफ्रोमबो गेलेनायावनो मोनफ्रोमबो मेचआवनो मैन अफ द मैच दा बेस्ट सायख'नाय जागोन। गेलेनायाव जाय साबसिन गेलेगोन बियो प्रत्येक दिनावनो प्रत्येक मेचआवनो सासे बेस्ट प्लेयार हिसाबै नुजाथिबाय थागोन आरो बिथांनो आर'नाइजों लोगोसे जोङो मान बान्थाबो बावगोन। बेनिखायनो नोंथांमोनहा बयबो जोंनि गेजेराव साबसिन गेलेनाय बासिना एबा जोंनि बे गेलेनायखौ गाजा गोमजायै मोजाङै मोजां जाफुंसारहोनायाव बयबो फैनानै जोंखौ मदद होफैबाय थायो। दिनैनिफ्राय लानानै फैगौ 3 नभेम्बरसिम बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। সন্দেহ ফুটবল প্রেমী রায় জেএসবি গোল্ড ট্রফি 17 বছরে অনুষ্ঠিত হয়ে আছে এখন খেলপথাৰত আৰু এইবেলে এখন টুৰ্ণামেণ্টে এখন খেলপথাৰ সম্ভৱতঃ অন্তিম বুলি আমি ধৰি লৈছো, কিয়নো